नोंथांमोना सानदों जानो हागौ आं बे भिडिअखौ मानो बानायनाय जादों। माब्लाबा समाव माबोरैबा माखौबा थुफ्रांनानै मानसिफोरनि एकाउन्टनिफ्राय फैसा दानजायै जानो हागौ। बेफोर माबोरै जायो बेखौनो आं एसे खोन्थालांनो सानदों। नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ बेंकनिफ्राय फैसा दाननाय, मबाइलखौ हेक खालामनाय। नाथाय नों सानदों नामा माबोरै हेकार्सफोरा फनखौ हेक खालामनो हायो आरो गासिबो डिटेल्सफोरखौ खावनानै मिथिजोबनो हायो। बिनिखायनो जों बेखौ मिथिनांगौआ जोबोद गोनां आरो बेखौ मिथिनानै माबोरै जों बासायनानै थानो हागोन बेखौ मिथिनांगौआबो गोनां। बिनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। हेकार्सफोरा जोंनि फनखौ हेक खालामनो थाखाय माखासे हेकिं टेकनिक्सफोरखौ इउज खालामनाय जायो। फै जों बिनि थाखाय मोनसे एग्जाम्पल लानो। जेरै मासे नाखौ बोननो थाखाय बोरसियाव गोथाव आदार होनांगौ जायो। नाथाय बे नाया आदारा जुदि गोथाव नङा होमब्ला बेखौ जानायबो नङा। थिग बेयावबो बेबायदिनो जानानै फैदों। थिग बेबायदिनो हेकार्सफोरा जोंनि फनखौ हेक खालामनो थाखाय बायदि बायदि लामा एबा सुलुं नागिरबाय थायो। हेकार्सफोरा हेकिं टेकनिक्स, हेकिं स्किल्सफोरखौ इउज खालामनानै नोंथांमोननो मबाइल मेसेज, इमेल मेसेज खालामबायनो हागौ। बिदिनो हेकार्सफोरा नोंथांनि थाखाय माबा मोनसे अफार दं होननानै बा केशबेक मोनगोन बिदिनो बायदि बायदि मेसेज हरलाबायनानै एबा लिंकफोरखौ हरनानै हेकार्सफ्रा टारगेट खालामबाय थागोन। ओरैबायदि लिंकआव थुयोब्ला ओरैबायदि केशबेक मोनगोन, ओरैबायदि लिंकआव थुयोब्ला ओरैबायदि अफार मोनगोन होननानै नोंथांखौ मेसेज खालामनानै बुरखायहरबाय थागोन। आरो नोंथांनो ओरैबायदि मेसेज हरबावगोनसो जाय मेसेजखौ नायनाय लोगो लोगोनो नोंथाङा लिंकआवहाय थुफ्रांनोसो गोसो जालायबावोसो। बेबायदिनो अफिसियेलि मेसेज हरनाय बायदि हरगोन, बेंकनिफ्राय मेसेज फैनाय बायदि मेसेज खालामना हरगोन आरो नङाब्ला अबेबा मोनसे अफिसियेल कम्पानिनिफ्राय मेसेज खालामनाय बायदि खालामना हरगोन। बेबायदिनो नोंथारगौ बायदि मेसेज खालामनानै नोंखौ खर'खौ फिदिंबाय थागोन आरो हेकार्सफ्रा। बोरैबाफोर बेबायदि हेकार्सफोरनि लिंक हरनायाव थुफ्रांबाथाय हेकार्सफोरा नोंनि मबाइलाव हेकिं एप्सखौ इनस्टल खालामनो थाखाय पारमिसन बियो। बेबायदिनो गोबां मानसिफोरा बायदि बायदि थार्ड पार्टि एप्लिकेसनफोरखौ गावबा गावनि मबाइलाव इनस्टल खालामनानै लायो, जाय एप्लिकेसनफोरखौ फोथायथाव जाया। बेबायदिनो बोरैबा जुदि बे हेकार्सनि एप्सआ नोंनि मबाइलाव इनस्टल जायो अब्ला हेकार्सआ नोंनि डिटेल्सखौ गासिबो मिन्थिनानै नोंनि मबाइलखौ एक्सेस खालामनो हायो आरो नोङो जेबो पात्ताबो मोननाय नङा। बेफोरबायदि एप्लिकेसनफोरखौ इन्टारनेटाव नोङो हाजार हाजार मोनगोन, गोबां मोनगोन, नोङो मेल्ला दं। बेबायदि एप्सखौ स्पाइवेयर होननानै बुंनाय जायो एबा स्पाइ सफ्टवेयर बुंनाय जायो। बोरैबा जुदि हेकार्सआ नोंनि मबाइलाव बे स्पाइ सफ्टवेयरखौ बोरैबा जुदि इनस्टल खालामनो हायोब्ला साननानै लादो हेकार्सनि खामानिया जाबाय। बियो नोंनि मबाइलखौ न'आव जिरायनानै इन्टारनेटजों नोंनि मबाइलखौ एक्सेस खालामनानै नोंनि मबाइलनि मेसेज, नोंनि मबाइलनि कल लग्स, नोंनि मबाइलनि बायदि बायदि केमेरा, कल रेकर्डिंफोरखौ गासिखौबो नायजोबनानै मिथिनो हायो एबा एक्सेस खालामनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि थार्ड पार्टि एप्लिकेसनफोरखौ इनस्टल खालामालासिनो आनइनस्टल खालामनाया गाहाम जागौ। बिनिखायनो दासान जे प्ले स्ट'रनि एप्लिकेसनफोरा नोंथांनि थाखाय सिकिउर्ड जागोन। बेनिखायनो लोगोफोर, बिनिफ्राय बासायनांगौआ गोब्राब नङा। इन्टारनेटाव बायदि डिटेल्सफोर हेक जानो हागौ, बयबो हुसियारि था। दा बेनिखायनो नोंथांमोननि गोसोआव माबा मोनसे कुइसन एबा सोंनाय फैदों जानो हागौ, मबाइल फन हेक जानायनिफ्राय माबोरै बासायनानै थानो हायो। बेनिखायनो लोगोफोर, जाय एप्सफोरखौ हेकार्सफोरा बाहायो बेफोर थार्ड पार्टि एप्लिकेसनफोरखौ गाव गावनि मबाइलाव एप्लिकेसनफोरखौ इनस्टल खालामालासिनो आनइनस्टल खालामनानै लानाया साबसिन। बेफोरबायदि थार्ड पार्टि एप्लिकेसन, मडिफाइड खालामनाय एप्लिकेसनफोरखौ इनस्टल खालामालासिनो आनइनस्टल खालामनाया मोजां। आरो मबाइलाव मेसेज फैनाय, इमेल फैनाय, माबा मोनसे लिंक फैनाय, बेफोरबायदि मेसेज लिंकफोर फैनाया ओरैनो बेखारसो। बेनिखायनो लोगोफोर, नैबे इन्टारनेट मुगायावहाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जायोदि गावबा गावनि मबाइलखौ जानला मोनला मालायनो आखायाव दाहो आरो बेबायदि थार्ड पार्टि एप्लिकेसनफोरखौ इनस्टल खालामनायखौ गार। बेबायदिनो हेकार्सफोरा नोंखौ थगाय थसि खालामनानैबाबो बोरैबा माबा मोनसे सुलुं लानानै फैसा बख'नो थाखाय नोंखौ खायदा बोराय बाहायबाय थागोन।
आरो बिनिफ्राय दंबावोसो बिनिख्रुइ मोनसे गोनांसिन बाथ्रायानो जाहैबाय नोंनि मबाइलाव थानाय एप्लिकेशननि पारमिसन। बे नोंनि मबाइलनि एप्लिकेशननि पारमिसनफोरखौ मोजाङै नायनानै एप्लिकेशनखौ पारमिसन खालाम। जों मा खालामो? जानला मानला नायालासिनो एप्लिकेशनखौ पारमिसनाव डाइरेक्ट एलाउ खालामना होयो। बेबायदि जुदि नायालासे पारमिसन होयोब्ला हेकार्सफ्रा चान्स मोनखागोन, निस्सय बियो। बिदिनो हेकार्सफ्रा बायदिसिना डिटेल्सफोरखौ नोंनि मबाइलनिफ्राय खावनानै बा एक्सेस खालामनानै बायदि बायदि गोबां खामानिफोराव बाहायनो हागौ। बेनिखायनो लोगोफोर, जायखिजाया एप्लिकेशनखौ मबाइलाव इनस्टल खालामनायनि सिगां बेखौ मोजाङै फरायग्रो आरो फरायनानै बेखौ पारमिसनखौ मोजाङै इउज खालाम। आरो माखासे एप्लिकेशनफोर दंबावो जाय एप्लिकेशनफोरा जाय पारमिसनखौ नाङा बे पारमिसनखौनो बिबाय थायो। जेरै कन्टेक्ट पारमिसन, फन पारमिसन, लकेशन, स्ट'रेज पारमिसन बेबायदि बिलाबाय थायो। नाथाय बैफोर एप्लिकेशनफोरनो थाखाय बेफोर पारमिसनखौ नाङानो, थेवबो बिबाय थायो। बेफोरबायदि नंनाय नङैनि बायदिसिना बिदि पारमिसन बिबाय थायोबा नोङो गावखौनो गाव एसे साबधानाव दोननांगौ। बेनिखायनो लोगोफोर, मबाइलाव एप्लिकेशन इनस्टल खालामनायनि उनाव बेयावहाय मानि थाखाय पारमिसन बिदों बेखौ मोजाङै फरायनानै पारमिसनखौ एलाउ खालामना हो। नङाब्ला नोंनो मिथिखागौ उनावहाय मा जानो हागौ। होमबा बेफोरनो लोगोफोर, बेफोरबायदि फिसा फिसा एसे एनै नलेजफोरखौ मिथिनानै लानाया गावबागावनि थाखाय जोबोद गाहाम। दिनैनि इन्टारनेट मुगायावहाय नोंथाङा माबायदि थगायजागोन नों जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। बेखायनो गावबागाव एसे साननाया गाहाम। बेखायनो बयबो एसे स्मार्ट जानांगौ लोगोफोर। जाम्बा दाजा, रावजोंबो थगायजानो नाङा। आं सानो लोगोफोर, नोंसोर बयबो आंनि बे सुंद' भिडिअखौ नायनानै बयबो बुजिनो मोन्दों होननानै। हेकार्सफोरनि हेक खालामनायनिफ्राय गाव गावनि मबाइलखौ माबोरै सिकिउर खालामनानै लानो हायो। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोन्दों होननानै आं सानो। माबा मोनसे मिन्थिनो मोन्दों, माबा मोनसे फिसा नलेज मोन्दों। बेनिखायनो लोगोफोर, नोंसोर मोजां मोन्दोंबा गावबागावनि लोगोफोरनो एबा गावबागावनि फेमिलिफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे मिन्थिनो हायो बयबो। माबाफोर सोंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंनो हागोन लोगोफोर। अन्नानै लोगोफोर, बे भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला आंनि बे ससे सुंद' भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नायनो हायो। गोजोन्थों।